प्रमद बर' बिथाङा जोंनो 1 लाख होनो खोथाखौ बुंदोंमोन नाथाय बिसोरो फेरेंगाजों बेजोंहाय जोंखौ बै चन्द्रपारा मोनसे माबायावहाय लाबोनानै जोंखौ मिटिं खालामनानै नै जोंनि एकाउन्ट लाखिदों। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय 10 बोसोरनि बारा जोबथेसालियाव जोबजानाय एक्स-एनडिबिआ दिनै रोखा जोंनो बाथ्रा फोरमायनानै होदों। मानाव गेदेर बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' सारजों लोगोसे बारग' इएम हाग्रा बिफाननि फेरेंगा बसुमतारीनि बागै दिनै 10 बोसोरनिबो बारा जोबथेसालियाव जोबजानाय गान्दा बर' गावनि खुगाजों रोखा खेंफारथि बाथ्रा फैदों रायजोफोर। लोगोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनै गान्दा बर'मोन बायदि बा थामहिनबा एक्स-एनडिबिफोरखौहाय बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' सार, इएम बारग' फेरेंगा बसुमतारी बिथांमोना माबायदि थगायदोंमोन गान्दा बर'मोन बायदि एक्स-एनडिबिफोरखौ। स' नोंथांमोना बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ फारसेनिफ्राय जोबजासे नायलांदो, अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम रनजित बसुमतारीया नोंथांमोननो दाखालि जि जेलनिफ्राय गनाय एक्स-एनडिबि बिथांमोननो 1 लाख फैसा होनो होन्दोंमोन रनजित बसुमतारीया। बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हाबाय नामा? बे फैसाखौथ' जों मोननो हानाय जायाखै। बिथाङा जोंखौ गावनि न'आव लेंहरनानैहाय बिटिआरनि प्रमद बर' बिथाङा जोंनो 1 लाख होनो खोथाखौ बुंदोंमोन नाथाय बिसोरो फेरेंगाजों बेजोंहाय जोंखौ बै चन्द्रपारा मोनसे माबायावहाय लाबोनानै जोंखौ मिटिं खालामनानै नै जोंनि एकाउन्ट लाखिदों। नै थांनाय 20 तारिखआवनो होनांगौमोन, बिथांमोना होनो हायाखै। मानि थाखाय होनो हायाखै जों बेखौ बुंनो हाया। दिनैहाय जोङो जोबथेसालिनिफ्राय फैनाय हिसाबै जोङो मोनजानो लुगैदोंमोन बा बेसेबां अनसुंथाइ मोनबाबो जों थोजासे जायोमोन, नाथाय बिथांमोना जोंखौ दिनैहाय मानो थगायखो। आरो फेरेंगायाथ' जेन'बा पलिटिकेल हिसाबै नङाबाबो आफादनि हिसाबै गावनि केडार्स हिसाबै जोबथेसालिनिफ्रायसो फैनायमोन ना। बिथाङा जोंखौ मानो जिग' थगायखो आरो जोंनि मोदै गनाय दुखु दाहाखौ बिथाङा मोनथियाखैमोन नामा? आरो माखासे गोबां खोथा दङ फेरेंगा सारनाव। मानो होनोब्ला बिथाङा बै समावहाय जोङो न'खराव जेबायदि सोलिलाङोमोन बेहा बेबायदि सोलिनायनि केपासिटि गैयामोन। दिनै पाब्लिक साधारनखौ थगायदों, दिनै गावनि एनडिबिफोरखौ थगायदों, जोबथेसालियाव थाग्रा। दिनैहाय गावखौल' सानबाय, गुबुनखौ सानासै जेबो। आरो प्रमद बायदिया जों मोनथिगौ नोंबो सेक्रिफाइस खालामदों हारिनि थाखाय, नाथाय रायजो राजाखौ मानो इसेबां थगायदों? नाथाय जोंखौ बेबायदि थगायनो नाङामोन। जोंनि मोननांगौ मोन्थायखौसो नोंथांमोननाव जोङो खावलायदोंमोन। दिनै जोङो सोरबाया 4 लाख मोनबाय, सोरबाया मोनाखै, सोरबा मुंख्लंफ्रा दिनैसिम थाइसेबो फैसा मोनाखै। दिनै बिटिआर एकर्ड खालामलांबाय। बेनि गेजेराव जुदि साफ्रोमबो दुखु खस्थ' मोनग्रा दावहाथिलियाव ओंखारग्रा बिथांमोननो दिनै मा होनो हाखो? जोंनोथ' जेबो होनो हायाखै। जोंथ' दाख्लैसो जोबथेसालियाव फैदों। दा दिनैहाय जों बेखौ मोनाब्ला जोंनि न'खरफ्रा मा जागोन? दा नोंथाङानो डाइरेक्ट बुंबाय दाखालि नोंथांमोननाव जुदि एकाउन्ट गैयाब्ला न'खरनि एकाउन्टखौ बो होनो हागोन। दानसोरां बिथां जोंनि एनडिबि एक्स-एनडिबि इउनाइटेड फ्रमनि बेनि गासिबो बे गावनो दायथ' लाजोबगोन होननानै प्रमद बर'आ बेनोनो हगारदोंमोन। दिनै खोथा मानो उल्था जाखो? मानो बे मुहित टाइमाव इसिबां लासिं खालामनानै लाखो नोंसोर? मा जों नोंथांमोनहा दिनै पलिटिकेलनि थाखाय नांदों ना रायजो राजानि थाखाय नांदों? बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो बे 1 लाख फैसाखौ होनो हायाबा हाया, जोंखौ लेंहरनानै खावलायनोबो नाङा। नाथाय नोंथांनि जुदि 1 लाख थाखाखौ मोनैनि बे जोबथेसालियाव थाग्रा एनडिबिफ्रा रावबो गलाम जानानै रावबो दिनैसिम थैयाखै। जोंखौ साननांगौमोन नोंथाङा। दिनै नोंसोरो बिराद गावखौनो लासिं खालामनानै लाबाय। आरो जों खोनानायाव बेबो लन बावसोनो इलेक्सन बायखांनानैसो होगोन। जोंनो इलेक्सन बायखांनानै मानो फैसा नांगौ नोंथांनिफ्राय? दा जोंनो होनो हायाखै। नोंथांमोननि पलिटिकेल केरियारा मा जालांगासिनो दं बेखौसो। गासिबो जुदि दाख्लै जोबथेसालियाव एनडिबि फैनायखौ जुदि आखायाव लानो हायोमोनब्ला नोंसोर देरहाना देरहायामोन? दा नोंथांमोनजों सोर थानो? रावबो थाया। फेरेंगा सारमोननि प्रमदमोननि पलिटिकेल केरियार गाज्रिनिफ्राय गाज्रि जानो हमबाय। आरो नोंसोर बे बुस्थुखौ होनांगौमोन जोंनो। आरो जायफ्रा 4 लाख मोनाखै बेखौ होनांगौमोन। जायफ्रा मुंख्लंफोर जादों बेखौ होनांगौमोन। 1 लाख फैसाखौ प्रमद बर'मोन बा फेरेंगामोन बायदिया बे आखाइ बिजौनि मैलासो। जोंनो होयै हायैनि जेबो खोथायानो गैया। दिनै बिसोरो मानि थाखाय होआखै जों बेखौबो मिथिगौ, खिन्थु होआबा होआ जों जोबथेसालियाव थानानै फैनाय एनडिबिफोरखौ थगायनो नाङा।
आरो नोंथांमोननि बार बार ओरैबा ओरै खावलायबाय थानायाव जों थांबाय थानो हाया जोंहा थाखा फैसानि गारि मथरनि खोथा दङ जे बे फैसाखौ होआब्ला जोंनोबो नाङा आरो जों बेयो लन साइसआवसो नोंसोर होनो नागिरखादों बे फैसाखौ आरो जों बे फैसाखौ मोनाबा जोंबो थैनानैबो थाङा जोङो गलामबो नङा दा बिथांमोनहा गावसिनि जोंखौ गलाम सानदों खिन्थु जोंहाबोथ' बिमा बिफा बिदा फंबाय दंना जों जोबथेसालिनिफ्राय फैनानै डाइरेक्ट जोङो नोंथांमोननिफ्राय थाखा फैसा मोनाखै जों बोरै सोलिनानै दं जों न'खराव दासिमबो सोलिनानै दं मोजाङै नोंथांमोनहासो थगायबाय थादों जोंखौ नोंथांमोनहासो जोंखौ ओरैबा ओरै हामफ्ला सिमफ्ला खालामबाय थादों लेंहरबाय थादों नोंथांमोन लेंहरनायाव जों थांलाय फैलाय खालामबाय थादों बेफोरनि गारि भारा थाव खरसाखौ सोर होदों जोंनि न'खरनिफ्राय मेनेज खालामनानै जों सावै सावै थाव सावै सावै नोंथांमोनाव थांगासिनो दङ आरो मोनसे खोथाखौ आं डाइरेक्ट बुंखायो जायफ्रा एनडिबि मुंख्लंफोर बे बिथांमोना दिनैसिम फैसा मोनाखै जायफ्रा 4 लाख मोननांगौ दङ सोरनाबा नामानो मेनसन गैया सोरनाबा दङ बे खामानिखौ नोंथांमोना मावना होगोन नामा जायफ्रा दुखु खस्थ' खालामनो हायाखै एनडिबिएस आनो जा जिखुनु माबायानो जा बिथांमोनहा दिनै बिसोर मोनाखै पाब्लिक साधारन जाय एनडिबिनो ओंखाम होयै बे मानसिनिसो नोंसोर फैसा होदों दाखालिबो थांनाय फरेस्ट माबायावहाय सासेबो एनडिबिया साख्रि मोनाखै फरेस्टआवहाय खोनानायाव फेरेंगा फिथाइया बेसेबांबा लाख लाख फैसा जानानै पाब्लिक सेंग्राफोरनो फरेस्टआव साख्रि होनानै दोनो बिदि खालामनाङामोन बिराद अयनाय जादों बिराद गिदिर पाप नांगोन बियो आं फेरेंगा सारखौ आं माब्लाबा बिदि सानाखैमोन जोंखौ दिनै पलिटिकेल हिसाबै नङाब्लाबो जोंखौ आफादनि हिसाबै सारा जोंखौ नायनो हायोमोन नों बिराद जोंखौ अयनाय खालामनो थाखाय जों दुखु मोनदों आरो बेफोरबायदि खालामनाङामोन जोंखौ आरो इयुनाव बिदिबो जालांनो नाङा दा बेनि थाखायनो जों गासिबो दुखु फोरमायनांगौ गोनाङा बेफोरबायदिनो नोंथांमोनखौ बुङा नङाबा बुंफ्लांनाय जायो नाथाय मा खालामनो नोंथांमोनहा होथ्राबाथ' जेबो होथ्राबाथ' जों जेबो खालामनो हाया नोंसिनाव जुदि दिनै एक्स एनडिबिनि सायाव अनखांनाय दंमोनब्ला गोदाव सोराव खालामनाङामोन हालाय हाफाय खालामनाङामोन रावबो एनडिबिया नोंथांमोनजों गावस्रानानै आलादा आलादा जायामोन गोबां एनडिबिफ्रा पलिटिकेलाव गावबागाव गावस्रा लानानै दंजोबो दिनै जोंखौसो दम होनो हागोन नोंसिनि आथिङा जेलाव फारसे दङ बाहेरायाव फारसे दङ होननानै जोंबो बेखौ मिथियो दा जोङो सारमोनहा जुदि जेबो अननाय गैयाबाथ' जोङो बिदि गोदाव सोरावैनो थांसिगोन दा नोंसोरो अनखांसिमा नोंसिनि खोथा अब्ला मानव गिदिर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला जोंहा एक्स एनडिबि थामहिनबा 10 बोसोरनिबो बारा जोबथेसालियाव जोबजानाय गान्दा बर'आ दिनै रोखा रोखा जोंनो बाथ्राखौ बुंफ्रुनानै होदोंमोन नङा होनब्ला दिनै प्रमद बर' सारजों लोगोसे EM फेरेंगा बसुमतारी बिथांमोना माबायदि थगायदोंमोन आरो बे थगायनायनि जाहोनावनो बिथांमोना दिनै सरकाराव फैयाखै आरो जेननो गोनां जादों नङा होनब्ला रायजोफोर दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि थाखाय गान्दा बर'नि बिबुंथिया माबायदि जाखो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब